बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिनेश्वर बसुमतारी बिथांनि बिथोन बादियै जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सा 7 मावफुं सोद्रोमा आरो इउनि दैदेनगिरि बिथांमोनजों जयैनो बराक भेलिनि 3 जिल्ला काछार, हाइलाकान्दि आरो करीमगंज बे जिल्लायाव जोंनि काउन्सिलनि सिङाव थानाय रियां हारिसाफोरखौ जों बिथांमोननि थासारिफोरखौ जों नायगिदिंनो फैदों आरो जोङो करीमगंज जिल्लानि दिनै मेदिलिपारा गामियाव थांनानै बिथांमोननि गामिनि आबहावाफोरखौ बा बिथांमोननि थासारिखौ जों नायगिदिंहैदों आरो जों थांनानै मिथिनो मोन्दों बिथांमोना बहुद दुखु जारलायाव दङ। बिथांमोना बे गामियाव 75 बोसोरनि सिगांनिफ्रायनो रायजो जादोंब्लाबो दिनैसिम बाहाय पन्सायत जादोंब्लाबो लामानि राहाफोरा गैया। फारसेथिं नुनो मोन्दों लोंनाय दैनि थाखाय गोबां असुबिदा, स्कुल गैयिनि थाखाय बिथांमोना सोलोंथाइ लानायाव जथेस्थ' असुबिदा जायो। बिथांमोना बुंनाय बादिब्ला 3-5 किल'मिटार गोजानाव थांनानै बिथांमोना स्कुल फरायनो नांगौ जायो। जों बेखौ नुनानै गोबां दुखु फोरमायदों, दुखु नांदों जे जोंनि जिथु बर' कछारी काउन्सिल निस्सय उननि समफोराव जों बिथांमोनखौ जौगाहोनायनि थाखाय जों सिगांनो नांगोन आरो जों नैबे काउन्सिलनिफ्रायानो जा बा जोंनि आफादफोरा आसाम गभर्नमेन्टखौ बुंनानै जिहेतु बिथांमोनाबो बर' कछारी काउन्सिलनि सिङाव बा बिथांमोना दिनै गावखौनो बर' फोलेरनि मोनसे माहारि होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बिथांमोनखौ जौगाहोनायनि थाखाय जोङो बिबान लानो नांगोन। आरो बे बेलायाव बे करीमगंज जिल्लानि मानगोनां डिसि परगेश्वर पेगु बिथाङा जोंखौ रायज्लायनायनि गेजेरजों गोबां मदद खालामदों आरो बिथाङा आर के नगरनि सासे सार्कोल अफिसार सतीश प्रसाद आरो असि बिथांमोनखौबो जों बे हाबाफारियाव मदद खालामनो थाखाय बिथांमोना थिनहरदों। बेनि थाखाय जों मानगोनां डिसि बिथांखौबो साबायखर होयो आरो बे गामिनि दैयां सुबुंफ्रा जोंखौ बानजायनाय आरो जोंनि बे गावसोरनि सुखु दुखुनि सायाव फोरमायनो थाखाय बिथांमोनजों रायलायलायनाय जायो।